मुंदांखा सासे मोसागिरि बिथां मिस गेमस्रि दैमारिखौनो जोङो लिंहरनो सानदों आरो लोगोसे जोंहा आलासि महरै जों लिंहरगोन जोंहा समस्थियावनो EM MLA दं बिसोरखौनो जोङो लिंहरनो सानदों आरो लिंहरखागोनबो फैयै जोङो पाटाकाटा मोनफैबाय मानि बन सिदों हो मानि बन मुथिलाल ब्रह्म नोंथाङा बे बैसागु फालिनायाव बा बैसागु फोरबो खुंफुंनायाव गोगोम बा मैखोमै बाहागो लागोन दा बेनि बैसागु फोरबोनि गेजेराव गेदेरथार फांसन खालामगोन होननाय खोनादों आरो बे फांसनफोराव गोबां आर्टिस्टफोर गोजाननि लाबोगोन मुंदांखा बर'नि लाबोगोन बेवहाय नोंथाङा मुंफोरखौ मिथिहोनो हागोन नामा आरो माबायदि साखाफारा जादों जोंथ' आं बेनो नोंसिनि चेनेलनि गेजेरजों मिथिहोनो सानदों जे जों बैसागुखौ गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थाखायो हिसाबै नैबेयाव जोङो जेदिनखालि जों कालचारेल नाइट खुंगोन बे खुंनायाव जोङो मुंदांखा सासे मोसागिरि बिथां मिस गेमस्रि दैमारिखौनो जोङो लिंहरनो सानदों आरो लोगोसे जोंहा आलासि महरै जों लिंहरगोन जोंहा समस्थियावनो EM MLA दं बिसोरखौनो जोङो लिंहरनो सानदों आरो लिंहरखागोनबो लोगोसे जोंहा गामिनि दाब जायगायाव टाउन सहराव थाहैनाय गामिनि मानसिफोर दङ गोरों गोराफोर बिसोरखौबो जों लिंहरजोबगोन आरोखि बे समाव जोंनि चेनेलनि गेजेरजों नैबे बैसागु फोरबोखौ खुंफुंनायाव रायजो राजा खाथि खाला ओनसोलनि रायजो राजा गासै बर'फोरखौ आरो बैसागु मानिग्रा बर'फोरखौ गासैखौबो नोंथाङा मा खावलायहरनो सानो बेखौनो आं सानो जे जोंहा जे गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थाखायो बे हिसाबै आरो जोंनि गामिखौ मिथियै रावबो गैखाया खाथि खाला गामिनि मानसिफ्रा जथेस्थ' जोंखौ हेफाजाबबो होफैयो गेवलां मेल एबा कालचारेल नाइट बेफोराव जोंखौ जथेस्थ' माने सहाय होफैयो आरोखि नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि बन सावरि सिननाय गोदोनि बर'नि माखासे खामानिफोर आरो हुदाफोर बा नियम खान्थिफोर बन सावरि जानाय ओमफ्राय बायदि मेल मिटिं खालामोब्ला खना फोनांनाय ओमफ्राय जौ दाबखा मानिबा होनांलायनाय आरो बैबायदि माबाफोर दाय दसिफोर मावोबा साराय 12 थाखा दन्द फोनांलायनाय बैफोर बर'नि माखासे आसार खान्थिफोरा माबायदि दंबावो नोंथांमोननि गामियाव नंगौ बियो जोंना बे गामियाव सावरि बादालि जालायलायनाया दङ दासिमबो दङ दासिमबो जालायलायो आरो बे दाय दन्द जे होलायनांगौ बेफोरबो दङ जोंनाव जोंहाथ' बेखौ जोङो रायजो हिसाबै बा गावबुरा हिसाबै जोङो नियम हिसाबै बानायनानै दोनखानाय थिखानाय दङ आरोखि दे 160 जन होननानै बुंदों ना आयं 101 न'खर 160 न'खरब्ला सोलिबोगासिनो दङ मोजां खुंबोगासिनो दङ जोंनाव जेबो दावराव-दावसि जेबो गैया मोजां जोबोद मोजां जों जुक्तिनि बर'नि माखासे आसार खान्थि जानाय लोंनाय रंजानाय आरो रंजानाय बाजानाय मोसानाय खननाय बादायलायनाय माने गासिबो एकदम आरो मोजाङानो जाखायो मोजाङानो जाखायो ओमफ्राय इयुन जोलैफोरखौ माबायदि जाजालांनो लुगैयो नोंसोरथ' जोबलांगोन नालाय मोनसे समाव इयुन जोलैफोरनि थाखाय एसे इयुन जोलैफोरखौबो जोङो माने गथ' गथायखौ लाफानानै लेखा फरायनाय सोमोन्दै गासिबो गेलेनाय बादायलायनायाव लाफाजोबो आरो जोङो फोरोंलांनो जाहाथे इयुनावबो बेबायदि जों खुंलांबाय थाथों बर'नि मोनसे गेदेरथार फोरबो हिसाबै ना दे गोजोननाय थाबाय गेजेराव जोङो माखासे खेला दुलाखौ जुदि फाइनालफोर थायोब्ला सानसे सिगांनि माबाखौ हाबा थायोबा जोङो फुंनि बेलायाव बेखौ फोजोबनो सेस्था खालामो बुजिबायना दा बेखिनिखौ जोङो लादों ओमफ्राय जोंहा दाख्लिनि हाबाफारियावनो ओरैबायदि लादोंमोन जाहाथे लानानै गावबुराखौ लेंबोदोंमोन जोंहा साइड
दा बे समाव बे पाटाकाटा गामिया गंसे मडेल भिलेज होननानै मिथिजाबाय। बेयो गोदान अपेन स्टेज बियो देग्लायसो बेखेवगोन ना देग्लायसो बेखेवगोन नै गाखोजेनबाय आं मोजां जा गोजौ मोजां फैयै फैयै फैनानै देग्लाय 26 बार जुबिलि जाखांबाय। दा बेवहाय गोदान सरखारनिफ्राय गोदान बेखौ मडेल भिलेज हिसाबै सफैबाय। बेवहाय देग्लाय आरो सेथि हिसाबै जोङो गेटखौबो दिन्थिलांबाय थागोन। गेटखौ फैयै फैयै बनाबो जोबनायानो जाहैबाय आरो बेसेबांबा बुरजा बन नांगौखिनिखौ बिथांमोना रायजोयैनो जयै जि न'खरफोरनिफ्राय सासे सासे ओंखारनानै सिनबाय आरो सिननानै बेखौ जाबनानै फोराननाय जासिगोन आरो दा बेवहाय सिनखांबाय आरो एसे सम बिथांमोना जिरायनो नागिरदों आरो दा होमब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामला 16, 17, 16 आरो 17 एप्रिलाव नैबे पाटाकाटानि गोदोनिफ्रायनो खुंफुंबाय थानाय बा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बा फालिबोबाय थानाय बैसागु फोरबोखौ बेवहाय गाजा गोमजायै फालिनो थाखाय बेनिखायनो खाथि खाला ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिमुखौ मोजां मोनग्राखौबो नैबे पाटाकाटानि गेवलां गेलेग्रा फोथार बैसागु फोरबो फालिनाय दिनखालि लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोनथोंसै खुलुमबाय।